क'क्राझारनि दांदुफुर हाजोआव दिनैनिफ्राय हाजो गाखोनायनि फोरोंथाय बादाया जागायजेनबाय। बिटिआर सरकारनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि बानजायनायाव सानबानि हाबाफारिजों हाजो गाखोनायनि फोरोंथाय होनाय हाबाफारिया क'क्राझार सोहोरनि खोला फारसे साखाथियाव थानाय दांदुफुर हाजोआव दिनैनिफ्राय जागायबाय। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बे हाजो गाखोनाय फोरोंथाय बादाखौ गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बेखेवनानै होयो। सानबा नाङै सोलिनो गोनां बे फोरोंथाय बादायाव बिटिआरनि गासै जिल्लानिफ्राय गासै सा 60 सोलोंसाफोरा हाजो गाखोनायनि सोलोंथाय लानो बाहागो लाफैदों। Thank you very much. Best wishes. Wish everyone best of luck for today's mountaineering program. কৰিব নোৱাৰে কাৰণ গাঁৱত বহুততে তেনেকা পৰিৱেশবিলাক নাই। তো সেইকাৰণে আমি কনফিউজ হৈ থাকোঁ যে ইটো কৰিম না ইটো কৰিম, ইটো কৰিম না ইটো কৰিম। ঠিক আছে, সকলো এটা এটা এম ল'ব লাগে। ये मेटल से बना हुआ है, इसलिए मेटेलिक फिगर मींस फिगर, बॉडी का जो फिगर बोलते हैं हम लोग, वो फिगर ऑफ 8, जस्ट लाइक 8। क्लियर? इसका काम किया है अभी। Thank you very much. Best wishes. Wish everyone best of luck for today's mountaineering program.